Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police नि अंडराव गोबां वेकेन्सि दङ दायो सोलिगासिनो दं एप्लाइफ्रा स' बेनो जाबाय नोंथांमोना गोबां पोस्ट जेरै एक्साइज फरेस्ट जेल वार्डार बेनिफ्राय एसिस्टेन्ट दङ आरो लोगोसे कमान्डो लेभेलाव दङ दा बेयाव माबादि स्किल टेस्ट एबा रेस्ट लागोन बेनि सायाव आपडेट लाबोदों जाहाथे बयबो क्लियर जायो आरो खायसे पोस्टआव एग्जाम गैया डाइरेक्ट नोंथांमोना पास जाबानो साख्रि मोनगोन दा माखौ पास खालामनांगोन जों डिटेल्सखौ नायगोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांगोन अफिसियेल साइटआव जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो मानोना नोंथांमोना जबनि आपडेट मोनबाय थायो स' फाइनाली जों फैबाय अफिसियेल साइट SLPRB आव दा मिथिखागौ आसाम पुलिसानो कन्डाक्ट खालामगोन जोबोर मोजां जागोन नोंथांमोना जेनुइन एग्जाम होनानै बा नोंथांमोना रानिं खालामनानै साख्रि मोननो हागोन आरो गोबां मोनलांगासिनो दङ आरो दायो ट्रेनिंआव दंगासिनो दङ स' बिनिफ्राय जोंहा दायो एसिस्टेन्ट जोंहा जेलारबो दङ स' नोंथांमोना खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय जेलारावहाय स' बेखौ दोनथ'नानै दायो ग्रेड 4 वाइसआव फैयोब्ला नोंथांमोना 928 भेकेन्सि मोनदोंमोन आसाम पुलिसनि आन्डाराव जेराव कमान्डोबो दङ बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफ दङ स' बिनि लास्ट डेटआ 8 फेब्रुवारि बारा गोबाव गैला नोंथांमोना खालामना ला स' बिनिफ्राय नोंथांमोना बे 928 भेकेन्सियाव डाइरेक्ट नोंथांमोनाहाय स्किल टेस्ट पास जाबानो साख्रि मोनगोन बेयाव एग्जाम गैया दे एग्जामा बेनो स्किल टेस्टआनो एग्जाम बेयाव लिरनाय गैया खारनाय गैया बुजिबायना स' बेयाव लिरनाय गैया खारनाय गैया स' बेनिफ्राय मोनसे गोदान नटिस होदों बेनो जाबाय साफाय कर्मचारियाव जायफ्रा एप्लाइ खालाम सानदोंमोन दायो हाबाय स' नोंथांमोना इलिजिबल जाबाय स' बेखायनो जायखिजाया नोंथांमोना बबे पस्टआव हादों जास्ट एप्लाइल' खालामना दोन उनावहाय हारसिंनो अट'मेटिकेलि सेलेक्ट जागोन होनना बुंखादोंमोन जेब्ला आं स' नोंथांमोना जाहाथे दायो मोनगासिनो दङ आरो खायसे खुगाव आफसुस थानायफ्रा नोंथांमोनाबो उनावहाय इलिजिबल जानायनि चान्सआ दङ स' बेखायनो बेवहाय 8 पासनिफ्राय HS पासआल' साख्रि मोनगोन डिग्रि पासआ बेयाव मोननाय नङा अके स' बेखौ आं क्लियार खालामबाय दा आसाम पुलिस फरेस्टआव नोंथांमोना ग्रेड 4आवहाय 8 पासनिफ्राय HS पाससिम आरो बे मोननायावबो एग्जाम गैया खालि स्किल टेस्टल' आरो बेयाव पास जाबा नोंथांमोना चान्सखौ मोनगोन साख्रि मोनगोन 50नि जागोन 50आव नोंथांमोना गैयाब्लाबो 40 मोनोब्ला मोजां टारगेट मोजां चान्सआ दङ स' दानिया एक्साइज कनस्टेबलाव 10 पासनिफ्रायनो आप टु डिग्री पाससिम हागोन बे जाबाय 10 पास लेभेलनि साख्रि जेराव नोंथांमोना PST एबा फेट होग्रोनांगोन बेनो जाबाय रानिं खालामग्रोनांगोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोनाहाय नेक्स्ट स्टेजाव थांनो हागोन बेनो जाबाय रिटेन एग्जामा 50 मार्क्सनि जागोन आरो बेयाव नोंथांमोना फिजिकेला 40 मोनदों गैयाब्लाबो नोंथांमोना 40नि गेजेराव 37 38 लानो हायोब्ला सेफ जनाव दङ मानोना पस्टआ खम 222 पस्ट दङ स' बे जाबाय मार्चआव रिलिज जागोन थ' नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो फुल प्रेक्टिस थाखादो दानि प्रेक्टिसा नोंथांमोना गोबां खामानि होगोन जेरै आसाम पुलिस फरेस्ट गासैयावबो खारनाय दं नालाय स' नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन दा फरेस्टआव खारनांगोन 3200 मिटार्स हौवाफोरा हिन्जावफ्रा 1600 मिटार्स दा फार्स्टआवनो फिजिकेल नोंथांमोना होग्रोनांगोन बेनो जाबाय रानिं खालामथारनांगौ गासैबो पोस्ट मिन्स मा ओंखारदों बे जागोन ग्रेड 4नि अनगायै अके बेयाव नोंथांमोना खारथारनांगोन बेयाव खारखांबासो माखासे पोस्ट लाइ पस्टआव सेलेक्सन प्रसेस दङ आरो बेबो मार्चआव जानायनि चान्सआ दङ मानोना गोबां आसाम पुलिसनिफ्राय रिलिज जाहां जागासिनो दङ बेखायनो बयबो रेडि जादो स' बेनिफ्राय ग्रेड 1 आरो गार्डआव नोंथांमोनाबो खारनांगोन खारसे खारना थाबायबावनांगोन बेनो जाबाय 26 किल'मिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन पावार आवार्सआवहाय अके स' बे ग्रेड 1 आरो गार्डनि थाखाय एक्सट्रा नाथाय कमान्डो लेभेलाव 3200 मिटार्सल' खारनाय दङ स' बिनिफ्राय 1600 मिटार्स खारनाय दङ स' बिनिफ्राय बेयाव थाबायनाय गैया बे थाबायनाया गैया स' बिनिफ्राय जायफ्रा कमान्डोआव नोंथांमोना खारनो सानदों नोंथांमोना खारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 3200 मिटार्स नालाय बेयाव थाबायनाय गैया बेखौ मिथिखाबाय स' बिनिफ्राय बाखि पस्टआ थाबायनाय दङ आरो ड्राइभिंआ नोंथांमोना ड्राइभिं स्किल टेस्ट दङ अके स' बेयाव नोंथांमोना जाहाथे पास खालामो आरो बिनिफ्राय लास्टआव बाइबा टेस्ट दङ बेयाव पास खालामबा नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि आसाम पुलिसनि माखासे आपडेट दा आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो बुजिबाय जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम मानोना गोबां साख्रि फैगासिनो दङ थाब थाबनो नटिफिकेसन मोननाय बायदि आरो एप्लाइखौ खालामनानै लानो हानाय बायदि